बाथ्राखौनो रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो खिन्थु बिथांमोना जेसेबांखि नाजायामानो थगायनानै रायजोखौ कुनुदिन थगायबाय थानो हाया खारन आथिखालनि रायजो राजाफ्रा जाम्बा नंलिया हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जाम्बा जानो हागौ बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होननो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस UPPLआ दासिमहालागै जेसेबां हाबाफारि लादों बे गासिबो साक्सेसफुलानो जादों आरो दिनैनि जे हाबाफारि बेबो साक्सेस बे कैदिन गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जिखिनि हाबाफारि लादों मोनफ्रोमबो हाबाफारियावनो 12निफ्राय 15,000 बिदि गेटारिं जाबाय थादों आरो बेफोरनो जोंनि स्ट्रेंथखौ UPPLनि जिथु स्ट्रेंथ UPPLनि जिथु पजिसन UPPLनि आथिखालनि स्टेटास रायजोफोरनि जि सापर्ट बेखौ स्पस्ट दिन्थिदों बेनिखायनो जों UPPL हिसाबै फैगौ समनिफ्राय जों जेबो सिन्था खालामाखै दिनै अपोजिसन पार्टिनिफ्राय गोबां समावनो नंखाय नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाय बेखौ नुजाबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो UPPLखौ कुनुदिन होबथानो हाया UPPLनि साबसिन हामसिन खामानि मावनाय बिथांमोननि सरकारनि समाव गैया बेनिखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ कुनुदिन थाङा दाखालि बावै 5 तारिखखालि सान्थिपुराव जिखिनि बिथांमोना मिटिं खालामदोंमोन बिथांमोना प्रसार खालामदों जे बे मिटिङाव 2,700 सुबुंफोरा UPPL BJPनिफ्राय फैनानै जगदान खालामदों होननानै खिन्थु जोंथ' नोजोर होदों जों नुदों निजेनो जे बेयाव जिखिनि गेदारिं बेनो 2,500ल'सो जादों मेक्सिमाम हयथ' बेसेबांनि जायाखैबो जानो हागौ खिन्थु जों आन्दाज खालामदों मेक्सिमाम 2,500 जुदि 2,700 जयनिं खालामो अब्ला हले हाग्रामा महिलारि सरन बर' फैलाव बसुमतारी धीरेन बर' बिथांमोनाबो जइन खालामनांगोन अब्लासो 2,000नि बारा जयनिं जागोन जेराव गेदारिंआनो 2,500निबो जाहैया बे समाव बोरै 2,700 जइन जाखो बे कुइसन जाबाय बेनिखायनो बिथांमोना सब सम नंखाय बाथ्राखौनो रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो खिन्थु बिथांमोना जेसेबांखि नाजायामानो थगायनानै रायजोफोरखौ कुनुदिन थगायबाय थानो हाया खारन आथिखालनि रायजो राजाफ्रा जाम्बा नंलिया हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जाम्बा जानो हागौ बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होननो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस बेनिखाय दिनै जों जिखिनि हाबाफारि लाबाय जोंहा टारगेटआ जों टारगेट जिखिनि लादों बे टारगेटआ फुलफिल जादों बेनिखायनो जों साक्सेस जादों आरो जों फैगौ समफ्रावबो साक्सेस जागोन आरो बियो फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन आरो जों बेखौ दानिफ्राय प्रिपेयार खालामगासिनो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जों बिदि मास गेदारिं खालामनानै जोंनि खौसेथि जोंनि गोहो जोंनि जि पाब्लिक सापर्ट बेखिनिखौ दिन्थिबाय थादों सार जों नुनो मोनो सार बे दायो जोंनि बिटिआरआवहाय हिन्दी भाषिफोरा गोबां नोंथांखौ हामबाय जासिदों मानो होनबा बन्द गैला गोदो गोबां बन्द जायोमोन मजुरबा मावना जानो हायामोन दिनै हिन्दी भाषिफोरा बिटिआर सरकारखौ गोबां हामनाय जासिदों मा बुङो सार बेनि बेलायाव जिहेतु बिटिआर सरकार दानायनि थांखियानो जादोंमोन ग्रिन बर'लेण्ड लोगोसे पिसफुल बर'लेण्ड मोनसे दानायनिमोन आरो दिनै जों थांनाय 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जानुवारिखौ जिखिनि सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु होल बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय दिनै जोंनि गेजेराव बन्द गैलिया मोनसे जाथि गुबुन जाथिजों नायनो हालायनाय बेबायदि परिबेखा गैलिया दिनै जों गासैबो जाथि जनगोष्ठी लोगोसे खामानि मावनो लोगोसे जिरायजाबलायनो लोगोसे सावरायलायनो लोगोसे हाबा हुखा खुंलायनो लोगोसे जों ज'है सावरि बादालि जालायनायनि मोनसे परिबेख फैबाय जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिटिआर सरकारखौ बाख्नायदों बरायदों आरो जों प्रत्येक जाथि जनगोष्ठीनिनो बिथांमोननि जिथु हारिमु हिसाबै थांना थानायनि जिखिनि बेबस्थाफोर दङ निजा निजा कालचार निजा निजा परम्पराखौ रैखाथि खालामनायनि जिखिनि हाबाफारि दं जों बेखिनि गासैबो मोन्थायखौ बिथांमोननो होदों आरो बेनिखायनो बिथांमोना गोजोन मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों बेनिखायनो बे गोजोन थासारिखौ लानो बिथांमोना गाव गावनि जातिखौ फोथांना लाखिनानै जौगालांनायनि सिमांखौ मोगथां महर होनायनि मोनसे खाबु मोन्दों आरो बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारखौ UPPL आरो BJPनि जिथु जथाय सरकारखौ बिथांमोना अरायबो मोजां मोन्दों बरायदों आरो फैगौ समाव बिथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव
फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।